काउन्सिल बड'फा नोगोर मोनसे समाव बे बिटिसिआ जेब्लानाखि प्रमद बर' बिथाङा सरकार खुंदोंमोन बे समाव बिटिसिआ ओरैबायदि मोनसे महर लाबायमोन माने मोनसे गोथै ससाननि महर रायजोफोर नाथाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि सरकारा फिन नैबे बिटिसिआव फैबाय अब्ला माने बे बिटिसिआ ओरैबायदि गोथां महर मोनबाय माने जोबनो गैयै रायजो रायजाफोर दासिमबो माने एग्रे बेग्रे माने रायजो रायजाफोर दं अफिसनिफ्राय हाबलाय ओंखारलाय बेफोरबायदि दं आरो फैगासिनो दं आरो दा बेखौनो सिन्था खालामदो दा प्रमद बर' बिथाङा बै समाव सरकार सालायनानै दिनैसिम जुदि सरकार सालायबावनांगौमोनब्ला बे समाव जोंनि बे बिटिसिआ माने लांदां जासिगौमोन आरो थारैनो जोबस्रांलांसिगौमोन नाथाय गमामायैनो मानाव गेदेर महिलारी सारजों थारैनो गोबां रायजो रायजाफ्रा दङ आरो बिथांखौ सासे इसोर होननानै मानियो जोंनि रायजो रायजाफ्रा बिनि थाखायनो नैबे थांनाय समाव 5 बोसोराव जेनाखि गोथै बिटिसि बे बिटिसिखौ दिनैनि दिनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि दिनाव दिनैसिम फोथांफिननाय जाहैबाय आरो दा जिखुनु नैबे समा दा दिनै मोनाबाय अनेक टाइम जाबाय अब्लाबो गोबां माने गुबुन गुबुन जायगाफोरनि रायजो रायजा बिथांमोना दंफैयो गाव गावनि खामानिफोरखौ लानानै दा माबा मोनसे हास्थायनानै सोरबा लिडारफोरखौ लोगो हमनाय दे बाजैमोन थांग्रोदो होमबा दे औ जों माने बिराद रायखुग्रा मानसि नालाय माने मालाबा दासिमबो बे समाव गोबां गामिनि रायजो रायजाफोर दङ लोब लोब गाव गावनि खामानिनि थाखाय माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनो बाजैमोनहा बबे जायगानि होनदों हा आच्छा मा खामानिनि थाखाय थांगोन सारखौ लोगो हमगोन आच्छा दे नाजाबाय था आच्छा दा मोना लोगो मोना दा गाइस बे समाव बायद'मोनखौ लोगो मोनलायबाय दाथ' जों मा होनो बे सारा थारमाने लेखा जमा होबाय थानो होनायखाय जोङो फैदोंमोन दा खोनानानै ओमफ्राय बेखायनो दा जोंबो फैदों आरो आच्छा मानि लेखामोन जेनेबा ओरैनोथ' ग्रुबै होदों आच्छा एसेबांबो रोङा माने खबर हरखादोंमोनलाय आच्छा सारा फैयो होननायखाय जों फैदों आरो आच्छा दा जेनेबा सारखौ लोगो हमहैगोन ना साराथ' दाथ' थांखोना माखोसोथाय दा बुंनो हाला आरो दा आच्छा जिखुनु खबर लादो नङा होमबा खबर लादो दाथ' जेनेबा बिपिएफ सरकार जाहैबाय नङा होमबा दा बै समनि सरकार दानि समनि सरकार माने अनेक फाराग दं नङा होमबा दा जेनेबा नैबे दानि सरकारनि समाव मोनगोन नोंथांमोना हाजासे माने नाजाबाय था आरो मोनगोन जोंबो आसा दं आरो बे सारनिफ्राय मोनगोन होननानै आच्छा थेंक इउ ओमफ्राय बबेनिफ्रायमोन आङोथ' जोंथ' फैनानै वांगलनिफ्राय फैदों आच्छा थिनालिनिफ्राय ना आच्छा दे खामानिया जाफुंगोन सारखौ लोगो हमदो नोंथांमोनहा ओमफ्राय गाव गावनि प्रब्लेम एबा जेंनाफोरखौ माने बुंनानै लाबानो जाबाय आरो ना औ थेंक इउ हा आच्छा दा गाइस माने गोबां रायजो रायजाफ्रा गोबां गाव गावनि खामानिफोरखौ लानानै नुजाफैयो गोबां जेंना जेंसिफोरखौ लानानै दिनै सारनि खाथियाव फैयो नाथाय सारा माब्लाबा गावनि जेंनाफोरनि थाखाय रायजो रायजाफोरखौ नायसनजोबनो हाया जानांगौ दा अब्लाबो बिथाङा आं सानो माने एसेब्लाबो नाजागोन आरो सारा दा बे समा मथा मथि 5:30 जाबाय दा गोबां रायजो रायजाफोर बिथांमोनहा दासिमबो दङ थाङाखै ओरै जेरैबो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नोंथांमोनहा नायनानै ला खिन्थु आं दिनै मोनसे खोथाखौ बुंगोन जेब्लानाखि प्रमद बर' बिथांनि सरकारा बिटिसिआव फैदोंमोन बै समाव दा नैबे 5:30 बाजिब्ला माने बेफोर जायगाफ्रा मोनसे गोथै ससाननि महर बायदि जादोंमोन बै समाव खिन्थु दिनैनि नैबे समाव माने दिनै 5टा 6टा जाब्लाबो माने गोबां गामिनि रायजो रायजाफ्रा
माने फैगासिनो दं लिडारफोरखौ लोगो हमनो फैगासिनो दं दा दिनै ओरैबायदि माने इन्टारेस्टिं माने बे बिटिसिआ माने दिनै रायजो राजाफोरजों बुंफबनाय मोनसे बिबार बागानफोर बायदि आरो रायजोफोर दा मोनसे समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि दिनाव बेफोरबायदि गैलामोन होननानै जों बुंजायो दा दिनै बे गोथै बिटिसिखौ दिनैनि दिनाव माने हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो दिनै ओरैबायदि बाख्नायनांगोन माने दिनै बे बिटिसिआ गोथां महर मोनबाय आरो रायजो राजाफोर दा गाव लोगोफोर रायजो राजाफोर गोबां बाथ्रा बुंबाय दा दिनै बेखिनियावनो दोनबाय थारैनो हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफाफोरनि गोसोआव मोनसे रंजानाय फैदों आरो बे रंजानायखौनो जाहाथे मानाव गिदिर महिलारि सारा अराय सम रायजो राजाफोरनि गेजेराव लाखियो दा बेखौ खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनबाय लोगोफोर थेंक इउ